खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिनाय थाबाय। दिनै 4 मार्च 2025 इं मायथाइनि सानसेनि फाजाबथाय थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि आयनि थाखाय मोजां खाबुफोर फैगोन, नाथाय सोलोजों रां थिसन। बृष राशि साख्रि सोलायनायनि इसारा दं, थार थिरांथा ला। मिथुन राशि आयनि गोदान खाबुफोर नुजानो हागौ, खरसानि सायाव सामलायबाय थानो हागौ। कर्कट राशि राङारि थासारिया साबसिन जागोन, नाथाय नाङै खरसाफोरखौ नागार। सिंह राशि हरखाबै राङारि मुलाम्फानि इसारा दं। कन्या राशि रां थिसननायाव गोख्रै दाखालाम, साननानै थिरांथाफोर ला। तुला राशि राङारि आफादफोराव सांग्रां जा, मानोना खहा जानो हागौ। वृश्चिक राशि रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। धनु राशि राङारि मुलाम्फानि नेरसोनफोर दं, दोनथुमनायाव गोसो हो। मकर राशि राङारि मुलाम्फानि इसारा दं, नाथाय खरसाखौ सामलायनाया गोनांथार जागोन। कुम्भ राशि राङारि थासारिया साबसिन जागोन आरो माखासे होबथाजानाय दोहोनफोर मोननो हागौ। मीन राशि राङारि थासारिया गोख्रों जागोन, आयनि गोदान फुंखा सोमजिगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।